जाथायाथ' जानाया माने बे दाख्लै थांनाय आगस्ट लास्ट थारिख खालि बियो खारदोंमोन नालाय। औ खारबाय। ओमफ्राय बिखौहाय जेनेबा बिब'खौ लिंहरनानैहाय न'आव फैफिनथों होननानै आं बिब'खौ लिंहरहोदोंमोन आरो ओमफ्राय बियो सेप्तेम्बरनि 14 थारिख खालि फैफिनदोंमोन न'आव। औ ओमफ्राय सेप्तेम्बरनि 14 थारिख खालि फैफिननानैहाय न'आव लाबोबाय जों बेखौ। ओमफ्राय रायजोफ्राबो बेखौ बुवाखैबो मायाखैबोमोन बुजायनानै दोनदोंमोन आरो। ओमफ्राय दा मानसिया नैबे लास्ट थारिख बे माबा सेप्तेम्बर लास्ट थारिख खालि बियो हरनि 10टायावहाय बियो थांखोमाफिनबाय आरोखि। बबाव थांनाय? बै सेंग्रायानो लांफैदों बेखौहाय। सेंग्राया बबेनि बेलाय? ढेखियाजुलिनि। नों सिनायखायो सेंग्राखौ? आं सिनायखायो औ माने जोंजोंनो ज' खामानि मावखायोमोन बेहायनो जों गामियाव थाफैखादोंमोन बियो। मा खामानि मावोमोन बेलाय? खामानिखौथ' ओरैनो बियो हन्दा हाफैयोमोन आरो दंफां हाफैयोमोन। दंफां हाफैयोमोन? औ। ओमफ्राय? ओमफ्राय बे दाख्लै थांनायाबो बेजोंनो थांखादोंमोन बेनो लांफैखादोंमोन माबा सापागुरिनिफ्राय लांफैदोंमोन जाहैदों बियो दाख्लै। फार्स्ट थांजेननाय खालि। ओमफ्राय नैबे बे सेंग्राजों थांखाथारदों नामा? औ बेजोंनो थांखादों बेनो लांफैखादों आंनि सन्देहआव। सन्देह ना? औ माने फनाथ' बिनाव आंनि बुरैनावहाय दा फन गैया माने सोरनिबा फनजों बियो रायज्लायनानैहाय लांफैहोदों जानांगौ आरोखि। ओमफ्राय दा नोंसोर बबे गामिनिमोनलाय नोंथाङा? आङो माबानि चिरांनि। गामि गैया? चिरां माबा 1 नं सालबारि। 1 नं सालबारि। औ। औ गामिया 1 नं सालबारि जाहैबाय। औ 1 नं सालबारि। औ ओमफ्राय नोंथांनि नामा? आंनि मुङा सुबल बसुमतारी। सुबल? औ सुबल बसुमतारी। ओमफ्राय बिसिनिया? आंनि बिसिनिया रनजिता बसुमतारी। रनजिता बसुमतारी। औ रनजिता बसुमतारी। औ ओमफ्राय मा होनो गथ' गथाय? गथ'आ सासे दं आंना 9 बोसोरनि। फिसाज्ला ना फिसाजो? फिसाला। लांफादों नामा? मा? लांफादों नामा गथ'खौ? लांफायाखै दङ। होमबा दिनैजों गोमानाया खननैयानो जाबाय? खननै माने नै दिनैजों बियो खनब्रैयानो जाबाय खारनाया। माबोरैहाय? खनब्रै जाबाय सिगांनि समावबो बियो खारखादों जेनेबा खामानि मावनोहाय आं सेरनायाव दंफैयो माफैयो होनहरबाय थायोमोन बियो सिगांनि समावहाय। ओमफ्राय? ओमफ्राय उनावहाय मिन्थिबाय डाइरेक्ट गुवाहाटियावसो दंहैयोमोन मानसिया बिमायनियावहाय। औ ओमफ्राय? ओमफ्राय डाइरेक्ट बिमाया फैनानै आंनावहाय सोंफैबाय मारैथो जारलाया नोंसोरलाय न'खरफ्राव लायनानैहाय सोंफैबाय आसरित मोनबाय आङो। हाब न'खरावथ' जों जेबो जालायाखै होननानै आं बिमायनो खिन्थाबाय। औ। ओमफ्राय बिमाया आंनो खिन्थाबाय आरोखि मानसिया आंनावसो दंहैयो न'आवसो होननानैहाय। ओमफ्राय मा होनो बै सोरजोंबा खारदोंमोन नामा सिगांबो? सिगांबो बियो बिदिनो सोरजोंबा गुबुन सासे हौवाजों बियो बेंगालराव थांनायसोमोन आरोखि जेदिन जों बेखौ सराइबिलावहाय हमनानै मोनहैदों। ओइदिनखालिनि अखानायैनो बियो बेंगालराव थांनायसोमोन आरोखि बै सेंग्राजोंहाय। औ औ। बै सिगांनि थांनाय सेंग्राया दस्रा सेंग्रासो। हारसा? हारसा नङा माने बर'आनो माने हौवाया गुबुनमोन आरोखि बे दानि थांनायजों नङामोन। अ माने दा थांनायजों नङा गुबुन जाहैबाय सिगां? औ औ सिगांनिया गुबुन हौवामोन। औ ओमफ्राय दा नोंथांनि हिनजावखौ नांफिनगौ जाहैबाय? औ नांफिनगौआनो माने आंहा गथ' सासे दं नालाय बेखौ नायनांगौ मानांगौ नै बेफोरबायदि आरो न'खरफ्रावबो खामानि मावनो दांनो उसुबिदा जायोना आंहा गथ' गथायखौ लानानैहाय। औ औ। आरो संनानै जानो खावनो गथ'आ फरायगासिनोमोन नामा? औ फरायगासिनो दङ दाबो। उम। अन्थाव बाथाव गाबबाय थायो बेस्रा बिमाखौ नागिरनानै दासिमबो नै आंनि सिगाङाव सोङो बिमाखौ। मामिया माला फैयो बाबा बहाय थांदों मामिया बहाय थांदों बाबा होननानैहाय आं सोंबाय थायो फिसाज्लानि मोखाङाव आं मा होननानै खिन्थानो रोङा आं। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथां न'खरा गोबां दुखु जार्लायाव गोलैनानै दङ। रनजिता बसुमतारी बिथांनि अनजालि बिसि सुबल बसुमतारी बिथांनि अनजालि बिसि रनजिता बसुमतारी बिथाङा खेबसे नङा खननै नङा गोबां खेब जाबाय खारनाया। दा बे जायबा खारदों बे सेंग्राखौ ढेखियाजुलिनिजों लांदों होननानै बिथाङा दा सन्देह खालामदों। दा बेनिखायनो नैबे रनजिता बसुमतारीखौ नुबाथाय नैबे माखासे नाम्बार दं नैबे आदानि बे नाम्बाराव फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय जाहाथे बिथांनि न'खरा एसेबाबो सान्तियाव फैयो आरो जाहाथे आलो गोजोन संसार जाफिननो हायो। अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन जेसेबां हागौ एसेबां सेयार खालाम।
आरो जोबथारनायाव मोनसे बुंगोन नामा दा मा माबा मोनसे बुंगोन नामा जोबथारनायाव रायजोफोरखौ रायजोफोरखौथ' आं खावलायगोन माने जेनेबा बे नोंथांनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय माने बे गासैबो नायगिरिफोरखौ आं खावलायगोन आरो औ माने बे आंनि रन्जिता बसुमतारीखौ सोरबाफोर जेरावखिया नुसना मानो हमनानै दोनथों आरो बे नाम्बारावहाय फन खालामहरथों आरो नोंथाङा लायगोन जाहैबाय औ आं लायगोन औ आरो मोनसे माबा ओंखारदों आरो नै मोनसे नोंनाव फन खालामगोन नोंनि हिनजावखौ हमबाय होननानै फैसा बिहरना थागोन दै नों बेबायदि औ फन दे फैबाथाय आंनाव फन हरबानो जाबाय दे औ दे जागोन आदा फैसाखौ माब्लाबाबो हरनाङा औ औ औ बिदिनो गोबां थगायसुला मानसिफोर ओंखारदों जोंनि औ बर' मानसियानो ओंखारदों बिसोर मा होनो नोंनि हिनजावखौ आं नुदों नैबे कम्पानियाव दङ जों दा औ हमनो थांगोन फैसाखौ 4,000 5,000 हर होनना थगायगोन औ फैसाखौनो हरबाथाय नोंखौ मोनला बैखौ औ औ बिदि आरो दा बेनिखायनो साबधान जानो होखाबाय जुदि बेबायदि फन फैदोंबाथाय बे फन नाम्बारखौ आंनो हर ओमफ्राय आंनो औ फन खालामबानो जाबाय औ जागोन दे